चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमाया हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। थांनाय बोहैथि दाननि 4 अक्ट'निफ्राय जागायनानै 11 अक्ट'सिम 8 साननि हाबाफारिनि थाखाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों बेंटल फरायसालिमाया एनुवेल कलेज उइक 2025 खौ खुंबोगासिनो दं। बेनिनो दिनै बेंटल फरायसालिमानि एनुवेल कलेज उइक 2025 आ जोबथा सान। दिनै बे जोबथा हाबाफारि बायदियै हारिमुआरि हानजा सुरनायजों लोब्बा लाखिनानै समाज बेरेखा हाबा, फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बेंटल फरायसालिमानि फरायसाफ्रा बायदि हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों सांग्रांथि खालामदों आरो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दानिया फैदो बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै बेंटल फरायसालिमानि गोरायुं डक्टर रन्जित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो जों आबुङै खोनासंलांनि। जोंनि बे बेंटल कलेजनि जे एनुवेल कलेज उइक प्रग्राम बे सोलिबाय थादों आरो दिनै बे जोबथा सान आरो जोङो थांनाय 4 बे फेब्रुवारिनिफ्राय जाबाय थादोंमोन आरो दिनै बे जोबथा सान आरो बे जोबथा सानाव जोङो बोसोरफ्रामबो बे कलेज उइक हाबाफारियाव जों कालचारेल रेलिखौ लानाय जायो, हारिमु दिन्थिनायखौ। दा बेवहाय बर'नि हारिमुजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि हारिमुफोरखौ जों दिन्थिनो थाखाय जोङो हास्थायो आरो बेबादिनो दिन्थिनाय जायो आरो बेजों माखासे जोङो मेसेज होनो जों सानो जाबाय मोनसे सांग्रांथि जोंनि देरबोनाय बे जेनेरेसननो जे जाहाथे जों बेवहाय एन्टि ड्राग्स माने ड्राग्स जानायफोरनि बेरेखा जे ड्राग्स जानाया मोजां नङा, जौ लोंनानै फेग्लुंनानै थानाया मोजां नङा, बेफोरनि आरो जोंनि हारिनि गेजेराव नांलाय खमलाया मोजां नङा आरो बेनो जोंनि बेनि अनगायैबो जोंनि बेवहाय जे माखासे हौवा हिन्जाव बेफोरनि जे फाराग दासिमबो साननाया दङ, माने हिन्जावफ्रा माने एसे गाहाय थाखोनि मावनाय दांनायाव एसे बोलोआव खम नै बेफोरबायदि गोबां माने इनजास्टिस माने बाथ्राफ्रा ससाइटियाव दंबाय दङ। दा बेफोरनि बेरेखायैबो जोङो बे मेसेजखौ होनो थाखाय जोङो बे कालचारेल रेलिनि गेजेरजों जोङो हास्थायो आरो।